बाबा बाबा सिखार हनै साना सानजौ उथारबाय दाबो सिखारनो टाइम जायाखै नामा नोंहा सानफ्रामबो दावराव खालामबाय थायो दावराव जानायखौसो मोनदों बे साना बेसे गोजौ जाखो नुदों नों बे गथ'जों मा जाबावगोन बे पाबजियानो गाज्रि खालामजोब्बाय बे पाबजियानो जाहोसिगोन नोंखौ गेलेबाय था लेखा फराफोरखौथ' दा फरायसै मा ओंख्रि संखो आयै ओंख्रि सङाखै आं सोमजाना जा आंलाय हारसिं मानसिया बोरै हाखौनो बबे मोनसेखौ मावजेननो नोंबोथ' बिमाखौ हेफाजाब होनो हाबायना दालाय बोरै हाखै र' देनां नोंहामजो लाब्बा उन्दु जाबाय थादो आयै ओंखाम जालांला जालां बे ओंखाम गोजाखौ जानांगौबा दानो फिलुआसो मोसालायगोन फनखौनो हरसैलां हेल' उन्दुगादुरि दा फैया नामा फैद' थाब दे थांगासिनो एथ' गोबाव बेनो गोबाव जायो नामा थुदो थांसै थुदो आंनि जायब्रें सना माबा मोनसे बुंदो ना लामा एरनायनि इस लाजिथाराबो गावखौ दोननानै मालायखौ बखिनो गावहा खोब मोजां खानाय लानाय बायदि मोनाखै बे दाउ खानजं बायदि खानाय लानानै खोब लेबेल मारिदों बे मालाबा र' दै गुदुं लुनानै सौखौ होजोबगोन आं हो जाम्बि आंखौसो फंसेयाव जौसे बार जावबाय माथो नोंलाय आं मालाय माथो बुंदोंखाय रायलायदोंसो दा हनै जाम्बा न'आ मोनबाय थांद' होद न'आ माला मोनफैखो फाथाखौ मोनासैलां दे थांदो औ दे थोद फाग्ला मा गल'ल' नायबाय थाखो नोंलाय सिख्ला नुफेरै बायदि ओंलै बे बिगुरनि सासेबो सिख्ला नुदों हाला गोरलै गोलामा बारग'थारला होद सोरमोनलाय आसोल बेलाय नरेन माहाजोननि फिसाजोसो बिफायानो जिबायदिखा फिसाजोनि आखला मालाय मोजां जागोन बे होद माथो नुथारामोनब्रा आसोलफोर जोंनि जायगायावबो खना खनला माथो लाम साफा सिख्लाफोर दंथारोब्रा हस्टेलावसो थायोमोन क्लास 4 बन्द खोमा दा न'आव फैथ'दोंदां नायबाय थाल' बेखौ फोथायनानैसो गारगोन आङो देलै दे नोंनो लाजोबदो थाखानानैबो थोआ जोंफ्रासो दाबो सासेयानो गैया औ जोंहालाय सोरखौथो लाबावनांगौ जाखो थोद जाम्बाफोर सोर बिमा बिफाया जोनोम होआ नोंसोरखौलाय दाबो टिभि हवाइटआवनो दङ अन्थाइ मुगानि बबे हिनजाव बुस्थुआ जोबफेरनाय फाग्लानो जालालै नोंसोरजों थुदो न'आव थांसै थ'
हेलौ मा दंनायाथ' दंमोनलै नाथाय आंखौ खोन्थानो मोननाय नङा दे दा एसामाव सोंनोसै आं दे सोरमोन आसोला ओइ माथो सिरि सिरि माखौथो एफा लाजिखो लाजियाखै गिबि खेब लोगो हमजेननायखायसो बिखाया माइसौदों ओमफ्राय माथो ओंख्रि जाबोआ ओंख्रिखौलाय फनावनो सोंनो हायोमोन ना दालाय मानो बावदोंसो माबा सोंनो नागिरदोंमोन बेयाव माबा सोंफ्लांबाय माबा देलाय बुंलाय ओमफ्राय माने नोंहा सोरबा मोजां मोननाय दंना गैया दंनायालाय सिगाङाव दंमोन दा गैला ओमफ्राय मा थ' बैयाव जिरायहैग्रोनोसै थौ दे बेयावनो जिरायदो दे दे बुंदो मा खोथामोन माने आं नोंखौ मोजां मोनबायमोन नोंसो मा सानो गनायो गनाया नोंनि सायाव आं एसे फोथायनो गोब्राब मोनलायलाङो आरो आं नोंखौ दिनैसो गिबि खेब लोगो मोनजेनदों आंखौ बिदि दासान नों गुबुन सेंग्राफोर बायदि नङा आङो थेवबो आं दासिमबो नोंनि गुदि खिथा मिथियाखै फोरखौलाय नों लासै लासैबाबो उनावबो मिथिजोबखागोन ना थेवबो आं गिखांनाय मोनो नोंहाबा सोरबा मोजां मोननाय दंखायो ना मायो प्लिज आंखौ बिदि दासान नों आं गुबुन सेंग्राफोर बायदि नङा दे आं नोंखौ फोथायबाय लाभ इउ टु समायना आं दिनै नोंनि खोथाखौ खोनानानै गोसोखौ जोबोद गोजोन मोनबाय थुदो न'आव थांसै थ'दो रलै जाम्बि सासे लोगो फन हरदोंमोन दा हरगोन आङो दे दा थाब हर सना हरदाव दोनलायो सोरजों रायलायनाय ओइ लोगोसो फन हरदोंमोन खामानि गैया दामानि गैया फन हरनानै डिस्टार्ब खालामबाय थायो दे होमबा दोनथ' आं दसे खामानि मावनो दे दा हर औ दे हेलौ मा खालामदों आंनि खोमोन गैयै मावजि थोद मा टाइम लरा लरा कल खालामो दोनथ' आं न'नि खामानि मावनो नागिरदों दे दा मावखांबा हर आं दसे पाबजि गेलेनो दे बेसे गोबाव जाफैखो सना ओइ 10 मिनिटसो जाफैबाय खोमा मेगना मेसिबलाय सना नाथाय मानो सना दे नों मेगनालाय मेसिबग्रो अके सना जागोन दे जागोन आं मेगनखौ मेसेमसै वाव जा मोजांखा बेनो आंनि नोंखौ गोथार गोसोजों मोजां मोननायनि गिबि नेरसोन सना नों आंखौ बावनानै थांबोला आं बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा सना नों मानो जेब्लाबो थैनायनि खोथाल' बुंबाय थायो आंबो नोंखौ बावनो हायाना सना अब्लाबो आं गिनाय मोनो माब्लाबा नों आंनिफ्राय साबसिन हिनजाव मोनब्ला आंखौ गारनानै थांगोन बायदि मोनो
आंनि गोसोआबो एफा थगायसुला नङा सना नोंखौ गारना गुबुनखौ बजबनो हानाय। आंनि खोथा लाना बांद्राय दुखु दाजा नोङो जेब्लाबो आं नोंजोंनोखा थ'द' न'आव थांसै। The person you have called is speaking to someone else. माथो दाना बिजि मोनसै। मा गोदान जाबाय नामा सना? नङा सना आदासो फन हरदोंमोन। नंखायना नंगौब्रा बारा फोथायलायलाङालां। थोद जाम्बा नोंनाबाथाय खालि सन्देहल'। मा सन्देह जेब्लाबो बिजिल'। सोरबा आदा हरदों गुमै हरदों सोरबा लोगो हरदों नों सोलायखाबाय। थोद नांलायनो नागिरलायबायसो दे बियो। दोनथ' दा हरगोन। र' नों दाना SMS फन मोजां खालामला जाहोना मा? जेबो जाहोन गैया। दा आंखौ लोगो हम। दे दुगामारा। सना आं नोंखौ गिनाय नुदों मानोबा दिनै? गियाखैथ' सना आंलाय गावनिखौलाय मानो गिनो। मा सना नों आंनि मोजां मोननायखौ फोथायला नामा? मानोथो नों आंखौ दानिया जेब्लाबो सेयार खालामबाय थायो? बिदिब्ला बोरै जाफुंगोन जोंनि मोजां मोनलायनाया? सोर बे? मा सिरि? फै नोंनि गोसोआ एसेबां बेबायदि सानाखैमोन आं नोंखौ एथबां बेबायदि फोथायखेबस' खालामगोन होननानै। एथबां गाज्रि नोङो? मानोथो मोजां मोनामोन आंखौ बेबायदि फोथायखेबस' खालामोब्ला? सरि सना आं नोंखौ जोंनि मोजां मोनलायनायाव गोबां खोथा लाखुमाफ्रांबाय। आंनि गोरलै गोसोआ सुखुखौहायै गोरोन्थि मावबाय। नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला आंखौ निमाहा होदो। दे सिखारदो सना आं नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला आंनि बिखाया सहायनो हाया। दे सना नों नोंनि गोरोन्थिखौ बुजिबायब्ला आं नोंखौ निमाहा होबाय। आरो बे खेबनिफ्राय बेबायदि गोरोन्थि दामावसै। औ जागोन आं माब्लाबाबो बेबायदि गोरोन्थि मावला। थुदो सना थांसै। सोरथो फन हरलायखोब्रा? हेलौ दानसोरां। औ बुंलाय मा खोथा? नोंनाव माबा खोथासो सोंनो सानदोंमोन आं। माबा जोंसारा दानिया आंनाव कल SMS मोजांखौनो खालामला। मा जादोंथाय नों मिथियो नामा? अह जोंसाराथ' गोदान जिब लाबायना? मा नोंनो खोन्थायाखै नामा? गैयाथ' खिन्थायाखै। र' बिदिसोना बियो। दे होमबा दोनथ'। गावदो सोरथो फन हरलायखोब्रा? हेल' थगायसुला नोंनि आखलखौ आं मिथिनो आद्रा गैला।
आंनि गोथार गोसोजों मोजां मोनलायनायखौ नों दिनै सिमां बायदिल' खालामबाय। नों आंखौ बेसे थगायनो, आं आरो सहायनो हाला। दिनैनिफ्राय नों आंखौ मोननो दा लुबैसै। आं बे बुहुमाव थांनानै थानो गोसो गैला। बाय। मा मोनसे प्रब्लेम जाबायलै, थाथ'दो आं थांग्रोनांसिगोन। लाइमोन, लाइमोन, मा जाखो नोंलाय? सिखार, लाइमोन, सिखार, लाइमोन, मा जाखो नोङो सना? सिखार, मेगना खेव, लाइमोन, आयौ मा बुस्थु? पयजन, आयौ, लाइमोन, सिखार, लाइमोन, नों इदि जानाया सना, सिखार, मेगना खेव, ओहो, नों थैनो हाया सना, मेगना खेव, सना, खनसे मिनिलाय, ओहो नों थैनो हाया सना, सरि सना, नाथाय नों आंनि गोरोन्थिखौ मिथिना आंखौ बुजायनायमोनब्ला मा खालामदों सना? आंखौ सना दा बुंसै दिनैनिफ्राय। नों बायदि थगायसुला मानसिया गासिबो खोथाखौनो मिथिजोब्बाय आं। सरि सना, आंखौ निमाहा होदो। आंखौ खनसे लोगो हमनो हागोन ना? लोगो हमनो? आंखौ दिनैनिफ्राय खबर दालासै। आरो लोगो हमनायाथ' गोजाननि खोथा। आं मोजां जानो नाजानोसै सना, दिनैनिफ्राय आंखौ निमाहा होदो। आंहाबो मोजां मोननाय दंखायो जोंसार। आंबो नोंखौ टाइम पाससो मोजां मोनदोंमोन। दिनैनिफ्राय आंखौ बावगारनो नाजादो। आंनाव फन SMS हरनायखौ बन्द' खालामदो।
मा खालामदों? जोंनि मोजां मोननायाव मोनसे जेंना नुजाबाय। मा जेंना सना? मानसिफ्रा जोंखौ गुबुन सन्देह खालामबाय। आं दा मा खालामबावनांगौ? आंखौ जुलि खालामदो सना, आं न'आव थानो हाला। गामियाव मिथिबा लासिं सिं जागोन। गामियाव आइ आफामोनहा ओंखारनो हानाय नंला। दे सना, नों जा सानो आं बेखौनो राजि। दा बेलासियाव ओंखार, आं नोंखौ लायनोसै। दे दोनथ'। नोंनि आइ आफाया हेंथा होदों नामा मावजि? जेबो हेंथा होआखै सना, थांसै। थु हर बेगा आं लानोसै।